गोजोन फुंबिलि एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फरायबाय। दिनै 23 डिसेम्बर सानसेयारि खौरांखौ फोसावनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामनानै होनो दाबाव। चिरांनि भारत भुटान सिमायाव सासे फलानखौ हमदों मुङा चक्र ब्रह्म। रिपु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफान आरो एसएसपिनि जथायै संदाननायाव सासे सिखारिखौ हमनो मोन्दों मुङा चक्र ब्रह्म। बिथाङा रुनिकाटानि हाग्रा बिफान आरो एसएसपिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला सिखारि खालामनायनि दायाव चक्र ब्रह्मखौ हमनो हानायजों लोगोसे बिथांनाव आखाइजों बानायनाय गंसे सिलाइबो हमनो हादों। अमा गावनो थाखाय हाग्रायाव सिखारि खालामफैदोंमोन होननानै हाग्रा बिफाननि सिगाङाव सिमान लादों चक्र ब्रह्म बिथाङाबो। चक्र ब्रह्मनि अनगायैबो गुबुन सासे फलान दंबावोमोन, नाथाय बिथाङा खारग'लांनो हादों होननानै फोरमायथिदों। उदालगुरि जिल्लानि खैराबारि जौसिन फरायसालिनि 11 थाखोआव फरायनाय पिंकु बर'आ मोनसे बादायलायनायाव आसामनि गेजेरावनो साबसिन बिगियाननि महरै सायख'जादों। पिंकु बर'आ फोरमायथिनाय बादिब्ला बिथाङा फइल गैयै अट'मेटिक स्प्रे मेसिनखौ बुहुमनि मादावनो गिबिसिन बानायदों आरो बे खामानियाव बिथांखौ फरायसा मृदुल बर'आ मदद होदों होननानै फोरमायथिदों। सिलाइ मेसिन आरो साइकेलनि खामानिखौ नुनानैनो हारसिङैनो सानखांनायनि गेजेरजों फइल गैयै अट'मेटिक स्प्रे मेसिनखौ बानायदों होननानै फोरमायथिदों पिंकु बर'आ। फोरोंगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जिल्ला लेभेलाव खैराबारि जौसिन फरायसालियावनो नेशनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेस हाबाफारि खुंदोंमोन। बेयाव सायख'जानायनि उनाव आसामाव बाहागो लाहैदोंमोन, जेराव सेथि जायगा मोननो हादों आरो दा नेशनेल लेभेलाव बाहागो लाहैनो थाखायबो खाबु मोननो हाबाय होननानै फोरमायथिदों। आसा खालामो नेशनेल लेभेलावबो बिथांमोनहा बान्था मोनगोन होननानै फोरमायथियो फोरोंगिरिया। गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव पिस्तल मोननो हादों। क'क्राझार पुलिस थानानि 100 मिटारसो जानथायाव थानाय जेडि रडनि गोजाम फ्लाइअभार ट्राफिक पइन्टआव गंसे पिस्तल बोखांनो हादों। क'क्राझार जिल्ला एडिशनेल एसपि ट्राफिक पुलिसनि बिबानगिरि क'क्राझार पुलिस थानानि बिबानगिरिफोरा नुजाथि हैनानै संदाननायनि हाबाखौ मावहैदों, नाथाय हाथियारा सोरनि बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। सानसे सिगांबो सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि 15 नं राजा लामायाव थानाय सिराजुलि दालांनि गाहायाव थर्द बम मोनदोंमोन। मिलिटारि इन्टेलिजेन्सआ खौरां हरनायनि उनावनो सिराजुलि दालांनि गाहायाव अपारेशन खालामनायाव आखाइजों बानायनाय थर्द बमखौ मोननो हादोंमोन। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 78 बोसोर बैसोनि इसान नार्जारिखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा फोसावबाय बिजिरसालिया। चिरां जिल्लानि बिजनी एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स जाज इउसुफ आजाजनि बिजिरनायाव इसान नार्जारिखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजनी एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स जाजनि सासे बिजिरगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै हिन्जावसा गथ'खौ गावनि न'आव लाखिदोंमोन। खामानि मावनायाव मदद होनो थाखाय उन्दै हिन्जावसा गथ'खौ लाखिनायजों लोगोसे फरायसालियावबो दैथायहरोमोन, नाथाय उन्दै हिन्जावसाखौ गाज्रि नोजोर होदोंमोन बिथाङा आरो जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथायखौ उन्दै हिन्जावसा गथ'आ गावनि बिमा बिफानो खोन्थानायनि उनावनो आमगुरि पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामदोंमोन। बेनि उनावनो पक्स' आयेननि 6 नं धारानि गेजेरजों जिनाहारि खालामग्रा इसान नार्जारिखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। ट्रेन्सफार मोननो हास्थायग्रा फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एसएसए आरो स्टेटफुल कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरा दानिया मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम मिउचुएल ट्रेन्सफारखौ टिचार ट्रेन्सफार पर्टेलनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हासिगोन। hrms.assam.in बेनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। बे खौरांखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों। 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावनानै होबाय। रश्मि चौधुरी आरो मुस्रि राजा देबजित बसुमतारी बिथांमोनहा 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों। रश्मि चौधुरी आरो मुस्रि राजा देबजित बसुमतारी बिथांमोनहा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानायखौ लानानै बर' थुनलाइ आफादाबो गाहाम हामलायनाय जासिहरदों। बर' थुनलाइयाव थुनलाइ सोरजिनानै सानस्रिनि मदिरा खन्थाइ बिजाबनि थाखाय 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि सोरजिलु बान्थाखौ मोननो हादों। रश्मि चौधुरीया आरो काबुलिवालानि बांगाली बिसि राव सोलायनाय बिजाबनि थाखाय मुस्रि राजा देबजित बसुमतारीया 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि राव सोलायनाय बान्थाखौ मोननो हादों। थांनाय 7 डिसेम्बराव मिरु बनसुनि दैदेनगिरि बिमल बसुमतारीया टलगेटआव बुजादोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय बिथाङा बुजादोंमोन, बेनि सायाव बिमल बसुमतारीया मा फोरमायथिदों फै जों खोनासंनि। बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों दि थांनाय 7 डिसेम्बराव आलादा बड'लेण्ड दाबिनि थाखाय उदालगुरियाव सुबुं गौमा हाबाफारि लादोंमोन, नाथाय प्रशासना गनायथि होआखैमोन। जि जायगायाव पुलिसा होबथादोंमोन बेफोर जायगायावनो मोनाबिलि 4 रिंगासिम सोमावसारदोंमोन। उनाव न' फारसे फैफिननाय समाव बरपेटा जिल्लानि भबानिपुर टल गेटआव
हरनि 11:30 माखासे सुबुंफोरा थुबुर जानानै दंमोन आरो बिथांमोनखौ गारियाव सानैल' थानायखौ नुनानै बेनि खाबु लानानै गारिखौ लाखिदोंमोन। बेनि उनाव बर'फोरा टलगेटआव रां होआ, गुन्दामि बायदि बायदि राव बाहायदोंमोन, जायखौ लानानै दान्थे बिदान्थे जादोंमोन। बेयावनो सिनाय मोनै सुबुङा लहाजों गाग्लोबदों आरो बुथारनो नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बे जाथायखौ लानानै भबानिपुर पुलिस थानानि असिनोबो मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय बुग्राफोरा टलगेटनि मावथि नङाखौ मिथिहोदों होननानै फोरमायथिदों बिमल बसुमतारिया। नाथाय थांनाय 7 डिसेम्बराव जानाय बे जाथायखौ लानानै मोजाङै बिजिरालासे माखासे बर'नि फेसबुक पेजफोराव जौ लोंनानै दुमदाखाल खालामनायनि थाखाय बुजादों होननानै नेगेटिभ फोसावदों होननानै फोरमायथि बिथाङा। आरो जायफोर बेफोरबायदि नेगेटिभ लिरदों बिथांमोनहा आनसिभिलाइज्ड मानसि आरो अन्थाइ मुगानि साननाय हनाय होननानैबो बुंथिबावो बिमल बसुमतारिया। ग्रेटार धालिगाव आनएमप्लयड एस'सिएशन हानजानि बानजायनायाव बङाइगाव रिफाइनारि हाबग्रा लांगोना मोखाङाव 3 घन्टानि खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। धालिगावनि खाथि खाला गामियाव थानाय सुबुंफोरखौ आइअसिएलआव साख्रियाव थिसननांगौनि दाबि खालामदों बिथांमोनहा। सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि बाहेरानि कम्पानि आरो थिखादारफोरा गावसोरनि ओनसोलनि लेबार लानानै फैखायो, जायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा खामानि मोना आरो खामानिनि थाखाय गुबुन गुबुन रायजो जेरै दिल्ली आरो बेंगालर बायदिफोराव थांनो गोनां जायो। नाथाय आइअसिएलआवनो हाजार हाजार कौटि रांनि गोदान गोदान खामानि फैयो, बेनिखायनो ओनसोलनिनो लाइमोनफोरखौ साख्रि होनांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि धालिगावआव थानाय आइअसिएलआ CSR फान्डखौबो मोजाङै बाहाया। भारत सोरखारनि आयेन मथे प्राइभेट एबा पाब्लिक सेक्टरनि टार्नअभारआ 5 कौटिनि गोबां जायोब्ला बिथांमोननि मुलाम्फानि 2% CSR फान्डनि गेजेरजों खाथि खाला ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मावनांगौ, मानोना खाथि खाला ओनसोलाव गोबां गोहोम गोग्लैयो। नाथाय CSR फान्डनि रांखौ खाथि खाला ओनसोलनि जौगानायनि थाखाय बाहायालासे गुबुन ओनसोलनि थाखायसो बाहायो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आइअसिएलनि थाखाय खाथि खाला ओनसोलाव बार गुबुंले जानायजों सुबुंफोरा बेमार आजाराव गोग्लैयो, बेनिखायनो आइअसिएलनिफ्रायनो मेडिकेल फेसिलिटि आरो एम्बुलेन्सनिबो राहा थानांगौ, लोगोसे सोरखारि नङै देहा फाहामसालि नङाबा सोरखारि देहा फाहामसालिजों सावरायनाय थानांगौ, जाहाथे फाहामथाय लानायाव रेहाय मोननो हायो होननानै बुंथि बिथांमोनहा। बेनि अनगायैबो माखासे दाबिफोरखौ लानानै गोबां सुबुंफोरानो आइअसिएलनि मोखाङाव खुद्रिदों। कभिड-19आ जोंनि गेजेराव सिगांनि थांखांनाय समखौ लाबोफिनगोन नामा? कर'ना भाइरासखौ लानानै मिरु सोरखारा फिन सांग्रां जादों। मिरुनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि मनसुख मान्डाविया बिथाङा लकसभानिफ्राय कभिड-19नि नेमखान्थिखौ फालिफिननो थाखाय रायजो सोरखारफोरखौ खावलायदों, जेरै कभिड-19नि प्रिकसनारि द'ज होनाय, मास्क गाननाय, ससियेल डिस्टेन्स, हेन्ड सेनिटाइज बायदिफोरखौ बाहायफिननो थाखाय खावलायदों मिरुनि सावस्रि मन्थ्रिया। लोगोसे इन्टारनेशनेल एयारपर्टफोराव गुबुन हादरनिफ्राय फैनाय 2% दावबायारिफोरखौबो कभिड आरटिपिसिआर टेस्ट खालामनो बिथोन होदों। जायनाखि दा रंजानायनि सम, बोसोर गोदाननि सम, बेनिखायनो कभिड-19नि नेमखान्थिफोरखौ फालिफिननो खावलायदों बिथाङा। आरो कभिड-19नि प्रिकसनारि द'जआ बेसेबां गोनांथि बेनि सायावबो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय रायजो सोरखारफोरखौ खावलायदों बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हादराव दा सानफ्रोमबो 153 गोदान कभिड-19 केस मोनो आरो गासै बुहुमावनो सानसेयाव 5,87,000 केस मोनो। जापान, साउथ करिया, USA, फ्रान्स, ग्रीस, इटली हादरफोराव कभिड-19नि केसआ बांनायजों लोगोसे थैनायनि अनजिमायाबो बांगासिनो। चाइना हादरावबो कभिड-19नि केसआ गोख्रैथिजों गोसारफिननाय आरो थैनायनि सुबुं अनजिमायाबो बांफिननायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों मिरुनि सावस्रि मन्थ्रिया। बेराफारसेथिं कभिड-19आ बिजेपि सोरखारनि मोनसे बाहानासो होननानै बुंथिदों कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ। कंग्रेसआ भारत नाङैनो हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ होबथानो थाखाय बिजेपि दोलोनि बेयो मोनसे बाहानासो होननानै बुंथिदों राहुल गान्धीआ। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि गोख्रैथिजों बारायफिननायखौ नोजोर होनानै इन्डियान मेडिकेल एस'सिएशनाबो सांग्रांथि होदों। थांनाय 2021 मायथाइयाव जानाय थासारि बायदि जाहाथे जाया, बेनिखायनो बेनिफ्राय गोख्रोंसिन थाग थियारि जानो थाखाय इमार्जेन्सि मेडिसिन्स, अक्सिजेन साप्लाइ आरो एम्बुलेन्स सिबिथायखौ एभेलेबेल खालामनानै थाग थियारि जानो थाखाय मिरु सोरखारखौ खावलायदों। बेनि अनगायैबो आग्रायाव थानाय ताजमहलावबो कभिड-19नि नेमखान्थिया जाफिनबाय। दानिया कभिड-19 टेस्ट खालामनायनि उनावसो ताजमहलाव हाबनो मोनसिगोन।
आसाम एसेम्ब्लिनि केम्पासनिफ्रायनो बोलेर' खावनाय मोनसे लाजिथावना जाथाय गुवाहाटीयाव सिखाव दाखाथि होंगो दोंगो सानफ्रोमबो माबा नङा माबा मोनसे जाथाय जायो गुवाहाटी नोगोराव नाथाय बे खेबाव आसाम एसेम्ब्लिनि केम्पासनिफ्रायनो बोलेर' गारि खावदों जाय जोबोद लाजिथाव आसाम एसेम्ब्लिनि केम्पासाव डिउटि होनाया गोख्रों नङैनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै अजद होदों सासे एमएलए लोगोसे एमएलए फोरमायथिबावनाय बायदिब्ला आसाम एसेम्ब्लिनि केम्पासाव एमएलएफोरा गावसोरनि भिजिटरफोरखौ लाबोनो थाखायनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव खावलायहैनो नांगौ बेनि उनाव पास लानानैसो आसाम एसेम्ब्लिनि केम्पासाव हाबनो मोनो नाथाय बेबायदिनि उनावबो केम्पासनिफ्रायनो माबोरै गारि खावनो मोनखो होननानै बुंथि बिथाङा आरो बे खामानियाव डिउटियाव थानायफोरनिनो आखाइ थानायनिबो सन्देह खालामो बिथाङा बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों संदाननो थाखायबो हम डिपार्टमेन्टखौ खावलायो बिथाङा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों नोंथांमोनहा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नभेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन नोंथांमोनहा एमएमएच अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों